खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी बे समाव दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों डक्टर अनजालि दैमारी बिथाङा गोदानै दानाय एबिबि राजखान्थि हान्जानि सायाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव गोबां माने राजखान्थि दानाय डक्टर अनजालि बिथांजों लोगोसे गोबां बारग' एनडिबि बिथांमोना जे गोदान राजखान्थि दाबाय बेखौ लानानै नोंथांमोना ससियेल मिडिया खौरां बिजोङाव गोबां माने दान्थे बिदान्थेखौ नुखादों। नाथाय बेनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों बिथां दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा, जेराव बिथाङा गोबां माने गोलाव समनिफ्रायनो गोबां माने राजखान्थिजों लोब्बा थानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ बिथांमोना नुबोगासिनो दं। दा बिथाङा जे गोदान राजखान्थि दानायाव मा जानो थांगोन, गोदान राजखान्थि जायोब्ला हारिनि गेजेराव मा खहा जागोन, गोदान राजखान्थि दानायाव जोंनि गेजेराव माबायदि गुलाय गुजाय जानो थांगोन, दा बेखौ लानानै गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। आरो बिथाङा अजद दैखांनाय बायदिब्ला एबा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जे डक्टर अनजालि दैमारी जे बिथाङा गोदान राजखान्थि दानायाव एबा बर' हारिनि गेजेराव जुदि गोदान राजखान्थि मोननैनि जुदि मोनथाम जाहैयोब्ला अब्ला बर' हारिनि गेजेरावनो बेयो मोनसे खैफोद गोनां आरो गुलाय गुजाय जागोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंदों। दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बेखिनि बाथ्रा बुंनायखौ जों नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला जे दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा जे डक्टर अनजालि दैमारी बिथांनि दैदेननाय एपिबि राजखान्थि गोदान राजखान्थि दोलोनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनि बे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों आबुङै मिथिना लादोनि। दा बर'फोरनियावहाय इउपिपिएल जाबाय बे बेलायावहाय सारा मा बुङो? दा बेथ' बिराद साननो गोनां जाबाय। अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे मिनिङा बिनि अर्थ'आ मा होननाय जादों एसे माने साननो गोनां बाथ्रा। बड'लेण्डनि अल्टारनेटिभ पार्टि मा, बिनि अबजेक्टिभसा मा, बे गिदिर सोंलु। दा जोङो दिनै ओरैनो जोंनि गेजेराव मोननै पार्टि दङ। बे मोनसेया जाहैबाय इउपिपिएल, एबसु बेक खालामनाय इउपिपिएल। एबसु बेक माने जातीय आफादनि माने गाइडेन्सआव जानाय इउपिपिएल। ओमफ्राय फारसेथिं जाहैबाय बिपिएफ। बिपिएफआ जाहैबाय बिराद संग्रामनि गेजेरजों फैनानै नोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसिखौ सासन खालामबाय, माने जातीय सेन्टिमेन्टजों फैनाय बिसोरबो। नोङो 17 बोसोर सासन खालामबाय। बिसोर मोननै पार्टि जातीय माने पार्टि होनना जों बुंना लानांगोन। बे मोननै हान्जाखौनो जोङो जाथिनि मोनसे हान्जा जों साननानै लायो आरोखि। जोंनि आदर्शफ्रा आलादा बिपिएफ इउपिएल गोरोबलायाखै। दा थेवबो बेखौ जों मोननै जोङो बर'नि हान्जा होननानै सानना लायो। दा बिनि गेजेराव जे अल्टारनेटिभ पार्टि जोंनि गेजेराव फैबायब्ला, एक्स एनडिपिफ्रा दाबायब्ला, बे दिनै जोंनि गेजेराव गोबां साननो गोनां जाबाय। दा ओरैनो राजनितियाव जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जाखाबाय। आं थोंजों बुंलुदों दा जों गोदान पार्टि फैबावब्ला जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जागोन आरोखि, बिराद गुलाय गुजाय जागोन। दा एक्स एनडिपिफ्रा मा उद्देश्य लानानै दादों, बिसोरनि अबजेक्टिभसा मा, दा बेखौ जों मिथिबा मोजां। दा आं खोनादों दिनै एक्स एनडिपिनि जायनाखि केस उद्ध जानांगौ जायाखै बेखौ बुंदों। ओमफ्राय माने गोबां माने संग्रामि नेताफोर, दैदेनगिरिफोर, लिडारफोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव दं बिसोरबो गवाखै। बे खेथ्रआव दुखु दं बिथांमोना। दा बे हिसाबै बिसोरखौ बख'नो थाखाय एक्स एनडिपिनि केस उइथ्र' खालामनाय, रिहेबिलिटेसन होनाय बायदिसिना बेफोरखौ नायनानै गोदान पार्टि दानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेबायदि बाथ्राखौ दादों होननानै जों मिथिदों। आंबो स्वयं अबयसे खयजन माने एक्स एनडिपि नेताफ्रा आं सावरायदों। आं बे समावबो आं बुंदों बे जिखुनु सानफिनबाव बे गोबां माने गुलाय गुजाय जायगा जाथियाव जों फटकरि राजनिति हान्जा दाबानो जे समस्या समाधान जायो बे नङा। आरो बे गोदान मोनसे प्रब्लेम जेनेबा फैनोबो हागौ, गाज्रि प्रब्लेम। ओंखायनो बेखौ दायाबा मोजां जागोन। दा बेखौनो आं प्रश्न खालामनो लुबैयो आरोखि, बुंनो लुबैयो जे रन्जन दैमारिमोना जेलनिफ्राय गवाखै आरो एनडिपिनि लिडारफोर केडारफोर गोबां दं जेलनिफ्राय गवाखै।